अरनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोननैसो बिग आपडेटफोर लाबोनाय जादों। बे आपडेटफोरानो जाहैबाय थाबैनो गभर्नमेन्टआ PM किसाननि 17 इन्स्टलमेन्टखौ रिलिज खालामनानै होसिगोन। जाय बिथांमोना थालांदों रांखौ मोननो हायाखै 16 इन्स्टलमेन्टआव गभर्नमेन्टआ रांखौ सोनानै होदोंमोन। नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ मा खालामनानै लानो होदों जाहाथे नोंथांमोना 17 इन्स्टलमेन्टआव बे थालांनाय रांखौ मोननो हायो। आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना जानो हागौ नोंथांमोना रांखौ मोनगोन 17 इन्स्टलमेन्टखौ सोयोब्ला, नाथाय नोंथांमोना बे रांखौ मोननाय नङा। नोंथांमोना बे रांखौ मोननो थाखाय मा खामानि मावोब्ला नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। PM किसाननि 17 इन्स्टलमेन्टखौ गभर्नमेन्टआ नोंथांमोना मिथिखागौ बे PM किसाननि रांखौ मास मोनब्रैजों खेबसे सोयो। बोसोराव बेखौ खेबथाम सोनाय जायो। दाख्लैबावै बेनि रांखौ 28 फेब्रुवारियाव रिलिज खालामनानै होबाय। बेनि 17 इन्स्टलमेन्टखौ नोंथांमोना जुन दानाव नोंथांमोना मोनहैनो हागौ। बेनि थाखाय जाय बिथांमोना थालांदों नोंथांमोना मोनसे खामानि मावनो गभर्नमेन्टआ खोथाबाय दङ। बे खामानियानो जाबाय नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि EKYC। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे पर्टेलाव फैनानै नोंथाङा नैबेयाव नैबे चेक इउआर स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि रेजिस्टार नाम्बार आरो केपचा बहायनानै नोंथाङा नायनांगोन नोंथाङा 17 इन्स्टलमेन्ट मोननो हागोन ना हाया। नोंथाङा बेबायदि नोंथांनि इलिजिबिलिटि स्टेटासखौ नायनांगोन। जुदि नोंथांनि लेन्ड सेडिंआ बेबायदि येस खोथैयोब्ला, जुदि EKYCआ बेबायदि येस खोथैदों, नोंथांनि आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटासआ बेबायदि येस खोथैदों, अब्ला नोंथांमोना मोननो हासिगोन 17 इन्स्टलमेन्टनि रांखौ जाय बिथांमोना थालांदों। नोंथांमोना जुदि नैबे लेन्ड सेडिं स्टेटासआ बेबायदि न' खोथैदों, नोंथाङा बेखौ एग्रिकालचार नोंथाङा अफिसाव नोंथाङा बेखौ खौरां लाहैनांगोन। लोगोसे नोंथाङा EKYCखौ होआखैब्ला नोंथाङा बेखौ CAC सेन्टार, नोंथाङा CAC सेन्टाराव थांनांगोन। CAC सेन्टार होनब्ला गोबां मानसिया बुजियाखै जानो हागौ। CAC सेन्टारा मोनसे बेबायदि दखान थागोन नोंथांनि सक गलाफोराव, बेखौ कमन सार्भिस सेन्टार बुङो। नोंथाङा बे सकाव थांनानै नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन। जाय बिथांमोननिया EKYCआ जायाखै नोंथाङा बेखौ होब्लानो नोंथांनि EKYCआ डान जागोन। आरो जाय बिथांनि नैबेयाव आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास, मेन प्रब्लेमा बेनो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन। लोगोसे DBT होननाय मोनसे सिस्टेमा अन जानांगोन, अब्लासो नोंथांनि नैबेयाव आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटासआ बेबायदि येस खोथैगोन। नोंथाङा बेखौ चेक बानायनांगोन आधार कार्डनि पर्टेलाव आङो बेनि प्रसेसखौ गोबां भिडिअफोराव देखायबोबाय दं। नोंथाङा बेखौ भिडिअआव थांनानै नायबानो जाबाय। जुदि नोंथांनि नैबेयाव बेयो आधार मेपिं, नोंथांनि नैबेयाव बेंक सेडिं स्टेटासआ बेबायदि इनएक्टिभ खोथैयोब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। नैबेबायदि बेंक सेन्डिं स्टेटासआ बेबायदि एक्टिभ खोथैनांगोन। नैबेबायदि एक्टिभ दंना गैया नोंथाङा नायबानो जाबाय, अब्लासो नोंथांनि DBTआ अन जाबाय। नोंथाङा रांखौ मोननो हागोन बेबायदि एक्टिभ खोथैबासो। नोंथाङा बेखौ थाबैनो मावबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि बे आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटासआ येस जागोन। नोंथाङा बे खामानिखौ थाबैनो मावबानो जाबाय। जाय बिथांमोना रांखौ मोनाखै, स्टप जानानै दं। दानिया जोङो सावरायगोन जाय बिथांमोना गोदान बानायदों, गोदान एप्लाइ बानायदों। नोंथांमोना ओरैनो बानायनानै दोनबाल' जानाय नङा। गोबां मानसिफोरा PM किसानाव एप्लाइ बानायदों। नोंथांमोना नोंथांनि स्टेटासखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै बेखौ चेक खालामग्रोनांगोन। चेकखौ बोरै खालामगोन आरो नोंथाङा मा खालामनो जोङो दानिया नायदिनि। दानिया जाय बिथांमोननिया डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेबायदि रिजेक्ट जानानै दं, नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ नोंथाङा प्रिन्ट आउट बहननानै नोंथाङा एग्रिकालचाराव नोंथाङा बेनि बागै नोंथाङा खौरां लानांगोन बा नोंथांमोना जनायनांगोन। अब्लानो नोंथांनि बे PM किसाननि गोदानै एप्लाइ बानायनायफोरनि प्रब्लेमा सल्भ जागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।